बे समाव बिटिआरनि बियाबखौ लानानै मिरु बिसायख'थि आय'गजों सावरायनि सायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि गोनांथार बिबुंथि। नंगौ, बिटिआरआव लक सभा आरो बिधान सभा बियाब बारायनाय दाफुंनायनि सायाव गोनांथार बाथ्रा बुंदों एम रनजित बसुमतारि बिथाङा। हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदों बिटिआरनि सिङाव थाखानाय मोन 12 निफ्राय मोन 14 बिधान सभा बियाब जानो थांगासिनो। बिथाङा बुंदों बिटिआरनि सिङाव थाखानाय क'क्राझार बियाबजों लोगोसे उदालगुरिखौ लाफानानै मोननै लक सभा बियाब जागोन। लोगोसेनो थाखानाय क'क्राझार लक सभा बियाबा एसटि रिजार्भआवनो थागोन होनना मिजिं थिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। लोगोसेनो बिटिआरनि थाखाय मोजां मिजिं थिदों होननानै फोरमायबावो बिथाङा। इउपिपिएल दोलोनि पेरेन्ट बडिनि जथुमा खुंगोन लाहार फाहार जानायखौ खौरां लानाय समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे गोनांथार बाथ्राखौ बुंथिदों। लोगोसेनो दोलोनि जथुमायाव खमैबो 30 रोजानिबो बांसिन रायजो राजाफ्रा बाहागो लागोन होननानै बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि। बिसायख'थि आय'गजों सावरायनाया माबायदि जाखो? बिसायख'थि आय'गजों सावरायनायनि बेलायाव जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय मानव गेदेर चिफ जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो जोंनि नायल' जाल' सासेल' मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोङो 10 थान्दैया जोंनि इलेक्सन कमिसनारखौ जोङो डिलिमिटेसन कमिटिखौ जोङो लोगो हमहैनाय जादों। बावहाय जोङो मोनब्रैसो प्रस्ताब होदों। गिबिया एक्जिस्टिं दिनैनि जा काउन्सिलावहाय एमएलए कनस्टिटिउन्सि दङ बे 12, बे 14 जानो थांगासिनो दङ। एक्जिस्टिं जोंनि काउन्सिलनि जा एमपि बियो मोनसेमोन, खावसेया गुबुन पार्टआव थांदोंमोन, खिन्थु काउन्सिल हिसाबै जोंनाव मोननै एमपि सिट जागोन। बिनिनो क'क्राझारा इनटेक जेरावहाय एक्जिस्टिं एसटि हिसाबै दंखायो, ओंखायनो क'क्राझार कनस्टिटिउन्सिया एमपि कनस्टिटिउन्सिया एसटि जानांगौ। बेनिफ्राय जोंनियाव 12थानिफ्राय 6थाया एसटि रिजार्भमोन एमएलए कनस्टिटिउन्सिया, बेनिनो दा 12 निफ्राय 14 जानो थांगासिनो दङ नालाय जोङो मोन 10था एसटि रिजार्भेसन दोननांगौ होननानै जोंनिफ्राय प्रप'जाल होनाय जादों। बेसेबां? बे माखासेया एसे खम बेसि जानो हागौ। जेनेबा मोनद'आथ' जोंहा दंखायो एसटि रिजार्भेसना, मोन 10 बिदों जोङो। मोन 10 थाङाब्लाबो जोंहा मोनसे गावनि सायाव फोथायनाय दङ, माबा मोनसे बानायदेरगोन, खिन्थु क'क्राझारा इनटेक एसटि जागोन बेखौ जोंहा गावनि सायाव फोथायनाय दं। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।